माबोरैलै जागोन जायाखै हो संख्रि साखिदोंमोन आं मोनबाय साखिखुमा गोलोमजुलांबाय खोमा मालाय एवनायाव लास्टाव फैनानै र' नै बा खामब्रोम नुखायो इउटिउब चेनेल नामा मा नाम आंनिया माबोरै गोथाव हस्टेलाव थाग्रा एख' टेनसनानो गैया नालाय नै लोगोफोर आंनि गुड सेफ आरो दा गोसां जाऊ बिमायाथ' दा सुना होफैला नोंनो बेफोरबादि सिसि केमेरा लगायनानै इमान मोजां क्लास लानायखौ आं नुनो मोनदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे इदियाव माने इदिले मामा बिन लाबिन देलाबाय लाबोदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायलायबाय ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों मैयायो सेपारेट नामा मैयायो आङो जेनेबा स्कुलनि नामखौ भुल बुंफ्लांदों सेपारेटसो बुंफ्लांदों आङो माने इदिनो खोनाबाय थायो आरो सेपारेट होननानै ओमफ्राय सेपारेट खोनाबाय नालाय आंबो जिखिजाया गुड सेपारेट होनबाय ओमफ्राय आरो लामायावबो ब्लग बानायलांनाय टाइमाव भिडिअखौ दिखांदो आङो अब्लाबो नायबावाखैसो आं गुड सेपारेट नेसनेल सिंनिखौल' नायबावदो आङो ओमफ्राय उनाव आंखौ निमाहा होबानो जाबाय जिखिजाया स्कुलनि नामा माबा गुड सेपार्ड ना सेफार्ड इदि गुड सेफार्ड नेसनेल स्कुल इदिसो आरो ना बाबुमोननि स्कुला ओमफ्राय दा आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदो नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो आंबो माने मोजाङै नायाखै फुङावसो कमेन्ट नायबावदों आं फुङावसो मिथिबावदो आंनो खोन्थाबावाखै सिरिस थाबावदो जेनेबा भुला जाखायो बेफोरबायदिनो कमेन्ट हरनांगौ भुलखौ नुयोबाथाय आं मोजां मोनो आरो मानसिनि खुगायानो भुल थाङो होनबायसिनो जेनेबा भुलखौ मिथियोबाथाय कमेन्ट हरनांगौ इदिनो दा रोंगौथि मोनबायना मोनसे भुल सेफार्ड नेसनेल स्कुल जाबाय बुजिबाय फाय यासला हायेन नोंनि स्कुलनि नामा मानो गुड सेफार्ड नेशनल स्कुल सेपारेट आया जोङो जेनेबा मानसिफोरनि खुगानिफ्राय सेपारेट होननानै थारमाने गोबां इंलिशनि स्पेलिंफोरा एसे बेलेग जायोना ओमफ्राय जोंहा आरो एसे आंथ' मिथिबांखाया जेनेबा आंथ' बारा एसे स्मार्ट नङा नालाय आं आरो बर' मिडियामाव फरायनाय दायो लोगोफोर जोङो मायाव थांदोंमोन होनोबा बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय बाजाराव थांनानै ओरै माल माथा लाबोबाय बाबुनो ट्रां नांगोन ओमफ्राय दुगैनो थाखाय बाल्थिं मग ब्रास ओमफ्राय थंगा ओमफ्राय थोरसि ओमफ्राय गासिबखौबो लानानै फैबाय ओमफ्रायनो आरो फैनायाव ओरैबायदि खस्थ' जाबोदों आं सलायनायसै गारिखौ ओमफ्राय हासबेन्डआ आखायाव लाना फैनायसै आरोलाय मानो गारि भारा खरस खालामबावलायनो आरोना खस्थ' खालामनानै लाना फैबाय आरो ओमफ्राय गान्दुबो लाबोदो ओमफ्राय गान्दु आरो मुस्रियाव दिकियाव दोनदो आरो बा इमान दाम बुस्थुफोरा मिथिगोना लोगोफोर 200 लाबायनो 200 टाका लायो 30 टाकायाव लाना फैदो ओमफ्राय मा सरि बेफारि ना मानसिफोरखौसो नायनानै दामखौ बियो ना मायोथाय मानसि साइ ओमफ्राय आं होदावनानै होनखादो 30 टाका बुस्थु होननानै 10 टाकाथे पाय बिदि होननानै कि थाकबो साबोने थाकबो होनना साबोनथ' इखिनि जालायबो आंनाथ' हासारायलाय एसे थब्र' जाखायो नालाय ओमफ्राय दा माबाखौ लायनो थाङोनो थांलायदो मानसिया आरो बेदरा जोंहा बाबुआ दा हस्टेलाव थांसिगोन नालाय ओमफ्राय अमा बेदरजों अनदो जागोननो ओमफ्राय अमा बेदरखौनो बायं एवनोसैबो माबानोसैबो ओमफ्राय जाहोनानै थुखैनानै लांनोसै आरो हस्टेलाव सब यानि गोजा आरो मुस्रि गान्दुवार आङोथ' अनलाजों अमा बेदरखौ संखाबाय ओमफ्राय जोंहा गांगा थफानो बेदरखौ एवखायो आयो अमा बेदरजों आलु
खावगोन होमबा गागाथ'पा आजि जालांथोसै माबानि न'नि माइरं मोनजानाया दिनै लास्ट बोसोरा गथ'आ हस्टेलनि माइरं मोनजासिगोन हस्टेलनि माइरं मोनजासिगोन ओमफ्राय ना दा न'नि माइरंखौ जाना थांथोसै ओमफ्राय अमा बेदर जानो लुगैदोनो ओमफ्राय अमा बेदरबो लाबोफाबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय ना मा खालामदो आसोला नायनो र' माने मबाइल नायना थानो होदोंमोन आरो मबाइल नुनाय नंला नालाय बबे मानसिया हो बिसना मबाइला दिनै लास्ट आरो इना मबाइल नुनाय नंला ओमफ्राय ओरैबायदि आलाय सिलाय जानानै दङ बुक्स माखाया दायो थननानै लांनांसिगोन आरो माने बेयाव नाम लिरदों ओमफ्राय बुकआव कभार होदोंमोन नै मबाइल नायबाय दं ओइ ओंखाम खुबाय बेदर मोनसिगोन र' जानो हासिगोन ओमफ्राय माखासेखौ नाम लिरजोब्बाय आरो गावनि गस्लायाव इदि र' दिन्थिनि आङो ओइ गासैबो लिराखै नामा गासैयावबो लिरजोब्बाय बाबु नै इदि नाम लिरना हरबाय गावनि थान्दै बसुमतारी ओमफ्राय सोरनाबो टिभि थागोन ना ओंखायनो वाइ होनानै हरबाय माखौबा फुल नेमखौबो लिरबाय ओमफ्राय माखौबा टिभि वाइ लिरना हरबाय सर्ट फर्माव माबोरैलै जागोन जायाखै हो संख्रि साखिदोंमोन आं मोनबाय साखिखौ मा गोलोमजुलांबाय खोमा मालाय एवनायाव लास्टाव फैनानै मानो अनना दों ओंख्रिखौलाय संबायानो सं र' नै बा खामब्रोम नुखायो खुदै गजोब्बायलै आरो लोगोसे नैखिजा गैला दे नै गोजावजोबना दंलाय बेथोलै अनलाजों अमा बेदर नामानो लालायबाय गावसो बिराद हिट जाखादों नायनाय बा खुदै गलांजोबगोन इयो जाय जायनो दे लाबदो माबार दे हे साखिग्रोनोसै खोमा आङो इयाव एवबा गोथाव जाखायो मानोना इयो साराया गोसोमाव गोथाव जाखायो मिथिगौ दे जानोसै बा आइटेमा अनलाजों अमा फ्राय ओंखाम आलु संख्रै मा मबाइला दोनदो जाफुनायाव मबाइल गैया मोनजाखागोन दिनैनिफ्राय मोनजाला नोङो मोनजागोन दिनैनिफ्राय मोनजागोन दे जादो अनलाजों अमा जानो नागिरग्राया देख्लाय दे very tasty माबायदि जादो मोजां आं नेबाय थानांगोन नामा बेथो हायदो दे हायदो बरिया जाथ'बाय जाग्रोनि नांबावगो बा बिना जायाबा मोनजाखागोन माया ओंखाम गोरान बायदि जादों ओमफ्राय माबायदि जादों मादै संनाया हो खुगायाव सोआखै दोननाय सोग्रोनाय दे माबायदि मोजां नैलाय बेदरलाय बियो बुरजा नाय निखौ खुरैनिखौ बुरजा नाय दे माबोरै गोथाव जाग्रोनोसै
नाम लिरखाजोब्बाय नामा बया गेदेर गेदेर लिरखादों बिमादैया सिनायगोना सिनाया हो हस्टेलाव थाग्राया एख' टेनसनानो गैया नालाय जायबा दोनहैग्रा यासो टेनसन जागासिनो नै बया गेदेर गेदेर लिरखादो मगाव लिरदो बाल्थिङाव लिरदो सोरबा आंनिसोलै होनना बबाव हमजाखानाय होननानै पारमानेन्ट मार्कारदो लिरखादो नै थांदै बसुमतारी लायनोबा आरोबाव गस्लाफोराव लिरबावदोसो नामा बेगाव मा लिरा बेगाव लिरदो बेगाव नांलाया खानसिखौलाय ओइनो फोरानना खानसियाव लिरना हरदो लाबो खबर लाबो फालतुसो मोनदो दे ओइ खिथुखैजा उनखैजा लिरना हर ओइखैजा लिरना हर दे थाब लिरना हर खोमाना नाम लिरना हरखानायखौ आरो खोमाना लायबा नोंखौ मास्टारसो लगायना हरनां इखो दा गानलांदो नोङो इखो दैनो आना गस्ला गानबाय थानाय लेथारथार इयो नै दाबोर मोखां नुखायोनो नायलाय नोङो नै बोरैनो नायनायनो थान्दै नामा बसुमतारी लिरला टाइटेलखौ लिरना टिभि वाय दैयाव थान्दै बसुमतारी गस्लायाव लिरनाय नाम माखानाय इदि गोजा आरो माने टिभि वाय गोजा ओंखारनोसै नामा एवबा टेनसनानो गैया नायनाय Irihu. Irihu ri. Penlat nala ori, penlat nala. खर'आवबो Koro nang suara. Ya. Weh, pokoknya no. Aci kau pun nala ori, pun jum nala. अ दासो जाबाय Ini genda, anda pilih genda, anda pilih. Mana tu? Mana ori? Kurang tu. दे बबाव गस्लाखौ माबोरै सुगोन नों गस्लाखौ माबोरै सुगोन Dah. Apa ye? Dah. दे Mo장 u. Kesak sau. Bimayaथ' दा सुना होफैला नोंनो बवा उनावसो सुगोन माया फैबा दाथ' नोङो 1 month 1.5 माससो मामिया सुनो आना मामि फैनायनि सिगां हारसिं सुबाय थानांगोन ना अये नोंनि ज' लानाय माखाया लेथ्रायैनो लामदो दे बोरै लामगोन नोङो देनाय लामनाय हमथ'ग्रा गैयाना आंथ' हमथ'नो थाङाना नोंनि हस्टेलाव अयाव फाफ्लियावसो लानांगोन आरो गस्लाया बेलथायनानै लामनांगौ ओरैनो सिनांगोन आगार हर ओइखिजा इदि लामगोन नोङो इदि नैखो इखि दोनहर नैखो ओरै दोनहर गोलाव गुसुं लाम ओमफ्राय थाब राननाय बायदि नोरै गोलैलांगोन हाफेना नोरै लामनांगोन ओरै जाबाय दे जायो दे रानना थाबानो जागोन दे नै लोगोफोर आंनि गुड शेफार्ड दा एसे मोजां दाखा गुड शेफार्ड लिरनाय दङ इखोनो साला भुल बुंनानै होबाय स्कुलाव मोनबाय आरोना लोगोफोर दायो दोनहैनोसै हस्टेलाव दोननो फैखादोंमोन नालाय दोननो फैबाय खालांबायानो मोनहैबायानो बाबु मोनायनो हस्टेला नै सिङाव दा अबेयाव थांगोन बाबु अबे फैबाय बननिया नै इयाव दा ओइ माबा दस'गा थाबोबाय मा जागोन दालाय आं लायना फैनोसै कसक गोदान लाबाबा दस'गा जानाव दङ इखौ लामनो नागिरदों बावगारबोबायनि बेदथो लासैलियावनो मा गथ' माखाया
Tonat pula. Oh, jangan nih. Jangan nih. Kayak बिसनाखौ इयानिखौ बना दोनबाय बाबुनिखौ बना होबाय ओमफ्राय ट्रांखौ गाव खेवनानै लाथोसै ओमफ्राय नै थाखो थाखो एकदमबारे गावबा गाव सिद आरो ओरैनिफ्राय ओरैहाय नै दाना देरसिनफ्रा नै सायाव थायो जाहैबाय ओमफ्राय गाहायाव आरो उन्दैफोरा थायो ओमफ्राय ना नै थान्दैखौबो इयाव दोनलांबाय जोंहा नै बाबु थागोन इसा बिमादो दा जोंहा बाबु दोनफैनायनि बिमादो बिब' बिनानावनो ओमफ्राय सानैबो बिदा फंबाय थादोसै सानैबो अनलायलायदे बाबु दे मिथायाबो रानना जा ओमफ्राय गस्लायाबो सुलायलाय जिनि रानो खोमायाव नैयाव नोंना नांना थानाया हुलायलाय दे मानसिया इ मोनैबायानो इना बेलेगद्राय मोनैबायानो मानसिया बायनो थांबायानो बा जोंखौ बायबाय होनला हो ए सिन्थायानो गैया बेथो नै बाबुदो लोगो जादे गासिबो आंबो गोदान ओमफ्राय मा साबजेक्ट सिखायदो दिन्थिनाव दे जिके मिथिगोन दे ओमफ्राय ना ओइ थांखांनाय माबा माखाखो ओइ लिरख'लायना ला गेजेर ससेयावसो लानाय जाबायना नै स्टुडेन्ट माखाया मा क्लास बाबु मोना 7 ओमफ्राय इलाय फिसा फिसा माखायो anda nani man आंनि इउटिउब चेनेल नामा मा नाम आंनिया फन नाम्बार नांगो मोजां फराय दे गासिबो डाक्टर इन्जिनियार जानांगोन ना फन नाम्बार दे ला दे लिर माने प्रजेक्टआव देखायनो थाखाय माइबो गायदोंमोन जाहैबाय ओमफ्राय नै स्कुला एसे मोजाङै दिन्थिनानै होनोसै आं बिराद मोजां मोनदों आरो जेनेबा जोंनि एरियायावबो बेफोरबादि सीसी केमेरा लगायनानै इमान मोजां क्लास लानायखौ आं नुनो मोनदों दा बयबो नोंथांमोना गुड शेफार्ड स्कुलाव क्लास जेनेबा एडमिशन लाफैबानो जाबाय मोजाङानो स्कुला दा जोंहा बाबुखौबो बेयावनो एडमिशन लानानै होफैबाय आरो दा जों थांनोसै मानसिया बारा सिन्थायानो गैया आरो एकदमबारे क्लास लानोसै एक्साइटेडथार गार्डेन थांनोसै दा एसे टिचारदो एसे रायलायलांनोसै र'